Siya nagani. Morning walk. हम तो for morning walk. सुबह सुबह नज़ारा देखो. थांजोबो नामा मानसिफ्रा दै बारिसो दै मोनबाय एबार अखायासो हाखायो ओमफ्राय अखाया सनालुआ ribu nih beregasnya tak foto dubli bari gasnya चलते रहो आउजर होनोबाबो आउजर बिबार दिंखिया खायोमोन जों लोगोफोर बे सेर सेर दिंखिया गैला दा मोनथांला दिंखिया हाजोखौ सिनायालै मिरु बिबारा जा मोजां बारखादों आउजर बिबार दिनै रावबो गैयै मोनथारदोंहाय ना थांखांबाय न' जाफैबावनोसै नै सानाबो नुजोब्बायानो मर्निं टाइमाव नजारायानो बरिया जाखायो नैबे सनालु ना मा नैबे बिबारखौ मोजां मोनथारो बे ओमफ्राय आवजार अखा हादोंमोन लोगोफोर मोनायाव बार बारदों ओंखायनो दै नुदों जानांगौ दे लोगोफोर बिदिब्ला आंजों थाबायफानि फैगौमोन दैयानो रानजोब्बाय नै लोगोफोर अखा गैयिनि दैयानो गैला बारा नुहुरा बेजों हालेवनानै दोनखाबाय सिबायफोर अखा गैया मा गैया दंबावोसो बेसेबां दालां मोनथारसै नै दालांखौ चलो मोनथारसै लोगोफोर आरो मोनसे दंबावो ओरै मोनबायानो मोनसे फार बेनिफ्राय है मोनसे दं
सिबायफोर हालोबजोबथारबाय अखायानो मोदै बायदिसो गयो नांगौ हायाखिसै बेखौ मा बिफां होनदोंथाय इन्टारेस्टिं मबाइलाव बारा सिनायनो नागिरा खाथियाव मोनलायलायबाय नै बे बिबारखौसो जा मोजां मोनो बेयाव मोजां साया नैबे बिबारखौहाय बिराद मोजां मोनो खोमसि नुदों नामाथाय आवजार बिबार दुब्लिबारि मैया अखा हानायखाय दिनै बेरायनो मोजां जादों सिरिजोब्बाय लामा थैनाय बायदि नुखायोना बे बिफांखौनो आं थैयाखै सानखादों ओमफ्राय मोनसेखौबो मोननोसै फाइनालिखौ मोनबायानो बिदिब्ला आं दोनथ'नोसै बायनो डिएन खालामसै स' बाय बाय मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना